फैलायबाय आरोना मोनसे भिडिअहा नोंथांमोना मोनदोंना मोनाखै भिडिअखौ नायदो आरो कमेन्ट खालामदो आरोना। दा प्रमद बर' सारा सिगांहाय सरकार दाजेननाय समाव माखासे बाथ्रा बुंदोंमोन, माखासेनि गेजेराव आं मोनसेखौ नोंथांमोना दिन्थिगोन। जायफोरानोखि सेंग्राफोर दङ ओरैनो नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना बिनि बुंनायखौ नोंथांमोना मोनदोंना मोनाखै। जायफोरा साख्रि मोनाखै लाइमोनफोर, हौवासाफोर लाइमोनफोर, बे साख्रि मोनैफोरनो 2 लाख थाखा सरकारा बयनोबो होगोन। थगायो हादोरखौ। लोगोसे बे मोनसे गुवाहाटियावहा बे साननैसो अखा हानायावनो दैया बुंफबजोब्बाय आरोना, जायगाफ्रा फुरा मानसिया बेरायनो जाला, गारिफोरबो सालायनो जाला, नैबेबायदि अबस्था जानानै दं आरोना। बेनि गेजेरावनो सासे गुवाहाटिनिनो मेम्बार अफ पार्लियामेन्ट होनदों आरोना, पार्लियामेन्टनि मेम्बार माने एमपि आरोना, नायदिंहैदोंमोन। बिनि सायावनो ओनसोलनि बे जायगानि मानसिफ्रा माखासे बाथ्रा बुंनानै फोरमायदों आरोना बिथांनि सायाव। जायगाया माबादि बा दैबाना जादों जाया, माबादि जादों दैबानाया, बिनि फारसे मोजाङै बिजिरनानै होदों आरो बे जायगाखौहाय बे एमपिआ नायदिंफैनायावहा माखासे मोजां मोजां बाथ्राफोर बुंनानै दिन्थिनानै हरदों आरोना। नोंथांमोना नायदो, सोरबाफोर मिनिनोबो ओंखारगोन आरोना बेफोरबायदि बुंजानायखौ एमपिफोरखौ नुयोब्ला। माबादि बुंनो गोनां जायो, नै गावनि अबस्थाखौ नायै मालाबा समाव बुंनो गोनांनि बाथ्राफोरखौ बुंनो गोनां जायो आरोना। नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ। বানপানী হোৱা নাই ইয়াতে, বানপানী হোৱা নাই, আমি নামি আহক, এইটো বানপানী নহয়, এইটো এক কঁকাল পানী হৈছে নে চাই লওক। কথা ক'ব নামি আহক, পানী নাই, আহক, পানী নাই। लोगोफोर नोंथांमोना आं बे स्क्रिनावहा दिन्थिनानै होदों सासे मानसिया जेरै ससियेल मिडियायाव कमेन्ट खालामनायनि फारसे आरोना। बेखौ गोबाङानो मोजां मोनदोंना मोनाखै आं मिथिया, नाथाय आंनि थाखाय बे मोजां नङा आरोना। बै समाव प्रमद बर'आ बुंनानै लानाय बाथ्राखौसो दिनै बे एमबाथा बिथाङा बुंदोंमोन आरोना। सुइजारलेण्डआव सफैनायखाय मोजां मोनबाय होननानै सुइजारलेण्डआव सफैबाय। माथो होनब्ला प्रमद बर' सारानो बै समाव बुंखादोंमोन आरोना, सुइजारलेण्ड बादि रङा रङा फुल बेफोरबायदि खालामजोबगोन होननानै बे बाथ्राखौ लानानैसो बियो बुंदोंमोन आरोना। गोजोन बेजों लोगोसे, नाथाय गोजोना दंब्ला दिनै बिसोरखौ मानो हमनानै दोनदों, बे बाथ्राफोरखौ लानानै बुंदोंमोन। आरो बे हिन्जावसा गथ' जानो हागौ बियो जुमिरानि बर' नामा, बिनि सायाव बुंनो सानदों। जायफ्रा आफाराव थांदों मानसिफोर, बिसोरो मा खालामनो उदां उदां थाबायनानै जाग्रा, खामानि मावनानै जानो बाग्रा मानसिफ्रासो थाङोनो, मिथिबायना। जोबोद लासिंसिं खालामदों आरोना। जायफ्रा जोंनि दावहारु जोहोलावफोर बिसोरखौ दिनै बियो लासिंसिं खालामदों। रायजो राजाफ्रा नुदोंना नुवाखै मिथिया, आं नुनानै दिनै थानो हायै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना। लोगोफोर बेबायदि बुंनो मोना दे। दा बिसोर गैयाब्ला नों दिनैनि दिनाव बेबायदि बेरायना जानो हायामोन, नोंखौ साथाम साब्रै बाथाबनानै रेप खालामगौमोन गुबुन हारिनि मानसिफ्रा। बे बाथ्राखौ गोसोआव ला। दिनै बिथांमोननि बेबायदि गावखौ बावसोमनानै, हारिनि थाखाय बावसोमनानै खामानि मावनायनि थाखाय नों दिनै उदाङै बेबायदि थाबायगजागौ गेलेनो मोन्दों, खाबुफोरखौ मोन्दों। नाथाय बै समाव बेबादि गैयि समाव माबादि जायोमोन, जोंनि बर' आइजोफ्रा बेसेबां जिनाहारि खालामजादोंमोन। दिनैनि दिनाव नोंबो नोंनि नोमा नोम्फा नोंनि न'खरनि मानसिफ्राबो दिनै जिनाहारि खालामजानो गोनां जागौमोन जानो हागौ गुबुन हारिजों आरोना। बाथ्राफोरखौ बुङोब्ला गावनि हारिनि मानसिफोर, हारिनि थाखाय खामानि मावनाय मानसिफोरा जिउखौ बावसोमनानै खामानि मावनाय मानसिफोरखौ एसे सानै हयै बाथ्रा बुंनांगौ आरोना। नोंथांमोना स्क्रिनाव होनायखौ मोजाङै नायनानै फरायनानै ला, आरो माबायदि बाथ्राफोरखौ दिनै बियो जोंनि दावहारु जोहोलावफोरनि सायाव बुंदों आरोना। जानो हागौ गावहानो मोजां गियान गैया, बेखायनो बेयो मानसि गुबुनफोरखौ बेबायदि बुंदों आरोना। हारिनि फारसे बेहा जेबो गियानानो गैया ना। दावहारु जोहोलावफ्रा हारिनि थाखाय माबायदि बावसोमबोदोंमोन बिनि फारसे बे जेबोखौनो मिथिया। दिनैनि दिनाव गावआ जे बाथाब बुथाब सानै साथाम मानसिजों बेबायदि जिनाहारि खालामजानायबा बियो गम मोनगौमोन आरोना, गावनि बेबायदि देहा सोलेरखौ। दिनै बेबायदि जोंनि हारिनि थाखाय नांबोनाय मानसिफोरखौ बेबायदि बुंनो दिनै बेहा साहस आरोना। मानि थाखाय जोबोद लासिंसिं आरो गोरोन्थि खामानि मावदों आरोना बे मानसिया। नायनानै ला नोंथांमोना। बेनि सायावनो आरोबाव मोनसे लाबावदों सासे जोंनिनो मा बुंनो आरोना, आबैमोन बादि आयंमोन बादि बैसो जानाय, जायफोरनिखि दिनै बिटिआर सरकारा दिल्लीयाव मोसाहैनायफोरखौ लानानै बरायनायमोन ना, मान बावनायमोन। बैबायदि मान बावनाय हाबाफारियावहा माखासे बाथ्राफोरखौ दिनै बिटिआरनि मोजांसिन खामानि मावनायखौ बियो बुंथिनानै होदों आरोना। बेनो जाहैबाय जोंनि सुपार 50खौ लानानैहा। बे सुपार 50आ जोंनि बर'फोरखौ माबायदि जौगाहोदों, बा जोंनि बर'फोरनि गेजेराव गिदिर गिदिर अफिसारफोर लाबोदों, बिनि सायाव बाथ्रा बुंदों आरोना। नंगौबो बे जोंनि लागै मोनसे मोजां खामानि आरोना।
जोंनि लाइमोनफ्रा जौगानोबा बेफोरबायदि गिदिर थाखोनि अफिसार मावनो हानाय बिदि खाबुखौ दिनैनि दिनावहाय मोननो हादों। बे जोबोद मोजांनि बाथ्रा आरो मोजां खामानिखौ बेखौ मोजां खामानि होननानै जों साननानै लानांगोन। आरो बे जाय आइजोआ दिनै बे बाथ्राखौ बुंदों बेहा बिराद गोजोननाय दङ। नंगौ जों बयबो गोजोननाया मोननांगौ बेबायदि मोजां खामानिनि थाखाय आरोना। थ' गासिबो नङा ना, मोजांबो गाज्रिबो गासिखौबो मावखायो पलिटिक्सआव थानाय मानसिफ्रा। जे नङा जेन जोङो मोजांखौल' मावजोबनो हागोन बे नङा आरोना। बा मोसानायनि गासिबोनि थाखाय अनदों बा मान बावदों, सनमान बावदों बा सनमान होदों। बिनिख्रुइ देरसिन साबसिन आं मोनसे होनबावनो लुगैदों। दानि बे सरखारा दि गथ' गथायफोरखौ अननानै सेंग्राफ्रा उन्दैफ्रा फरायनाय बा इखान सिखान खामानियाव बिसोर सेंग्राफोर नोंसोर आगयबासो जौगानो हायो, नोंसोर आगयबासो दावखोनो हायो, नोंसोरसो बिफां गाखोनो हायो। बिनि गेजेरावदि सुपार 50खौ आं बिराद मोजां मोनो। सुपार 50खौ होनायाव जोंनि गथ'फ्रा बिराद माने सिगांगासिनो दं। बिराद माने जेनेबा UPSC परिखा, SS परिखा आरो IAS परिखा नानानथा होनायफ्राव बेजोंसो एसे दा दावखोगासिनो दं। आं बेखौ लानानै आङो बुरै लेखा रोंथ्राबाबो मानोबा फरायनायनि थाखाय बिराद मोजां मोनो। ओमफ्राय आं बे सुपार 50खौ होनायखौनो बिराद धन्यबाद शिबखौ बिराद मोजां मोनो। माने बिदि खालायनाया माने बिराद साबायखर। आरो बिदि खालायदों बिनिख्रुइ आरो आं बे मोसानाय मान बावनाय मानाय जोंनि थाखायल' मान मोननायखौथ' आं बिदि खुसि जानानै एथ' देरगानो नाङा। आंहा बेखौ देरगायो आरो सुपार 50खौ आं बिराद देरगायो। गोबाङा गोबां बुङो दा UPPL सरकारा सोलिगासिनो दङ। जिहेतु UPPL सरकारखौ माबा मोनसे मावनाय मावि बाथ्राखौ लानानै बुङोब्ला थ' UPPLनि मानसिफ्रा एसेबाबो दुखु मोनो, गाज्रि मोनगोन। बे बाथ्रायाथ' नंगौखा। नाथाय जों रायजो राजाफ्रा पाब्लिकफ्रा थांखांनाय सरकारखौ जों बुंनो हाया। नाथाय जाय सरकारा सोलिदों बिनि थाखाय जोङो दिन्थिना होनाय हिसाबै बे खामानिखौ मानो मावाखै, बेखौ मानो मावनो हायाखै, दिनै बे बाथ्राफोरखौ बुंनो हायो आरोना। जोंहा मोन्थाय दंखायो। बेफोरबायदि बुंनायखौ जेबो साननो गोनां गैया आरोना रावबो। जों रायजो राजाफ्रा गावनो बुंनानै दिन्थिनानै बिना लानो रोंब्लासो जों मोनगोन आरोना बे बाथ्रा बेफोरबायदि। स' लोगोफोरा आं भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै। नोंथांमोना आंनि भिडिअआव मोजां गाज्रि कमेन्ट खालामनो हागोन। थ' मोजां जादोंबा मोजाङै बुंहरदो, गाज्रि जादोंबा गाज्रि जादों, गाज्रि जादों होननानै फोरमायदो आरोना। लोगोसे चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाइक शेयार खालामनो हागोन ना। थ' एसेनोसै आरोना भिडिअआ लोगोफोर, बाय।